खुलुमबाय लोगोफोर आङो दायो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बेयो जाबाय आसाम टेट 2021 नि माखासे फैथावना सोंथिफोर जिहेतु जायफोरा आसाम टेटआव फैथावना माखासे बेखौ आं लानानै फैदों नोंथांमोननि सिगाङाव आरो बेखौ आं स्पेसियली ग्रामारनि बिथिङाव लाबोदों लाबोदों लोगोफोर अब्ला नायलांबानो जाबाय अब्ला बेजों लोगोसे आंनि चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायग्रोबाय अब्ला भिडिअखौ जागायनोसै नङा होमबा आरो दासिमबो जायफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा बिथांमोना साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामनानै होनायजों लोगोसे नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय आरो भिडिअआ माबायदि जादों मोजां जादों बा गाज्रि जादों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय अब्ला जागायनोसै नङा होमबा से नम्बराव दं गाहायनि बबे थाइलालि सोदोब जोङो बबेखौ थाइलालि सोदोब होनना बुंबावनो बेवहाय मैना दं गोजा फै जा नुनायावथ' गासैबो मोनफा मोनफा मोनसे एखे बायदि नुयो नङा होमबा नाथाय जों थाइलालि थाइजा बा मुंराय बा माबा गोबां सोदोबफोरखौ जोङो थाखो राननानै बाहागो खालामहैयो नङा होमबा नाथाय जों थाइलालि होनब्ला जों मिथिनांगोन थाइलालिया जाबाय मानि मुंमानि बा मुंरायनि मोजां गाज्रि दाय गुन गोबां एसे दिन्थिनो हानायानो थाइलालि नङा होमबा अब्ला नैबे मोनसे गोजा नङा होमबा गोजाया मा मोनसे कालार नंगौ नङा मुंमानि मोनसे गुनखौ दिन्थिनाय नुथियाखै बे क्वालिटि दिन्थिनाय नुथियाखै मानि गोजा नङा होमबा कालारखौ दिन्थिदों अब्ला बेनि फिननाया बे जागोन गोसोआव लाबानो जाबाय बे थाइलालि सोदोब आरो नैबे मैनाया जाबाय सासे जायखिया नाम मानसिनि नामखौ दिन्थिदोंब्ला बेयो मा जागोन मुंमा जागोन नङा होमबा नाउन जागोन आरो नैबे फै जा माबा मोनसे खामानि मावनो थिनदों नङा होमबा अब्ला बेयो थाइजा सोदोब जागोन अब्ला जोंना गाहायनि बबे थाइलालि सोदोब होनोब्ला नैबे गोजाया जागोन लोगोफोर गोसोआव लाब्लानो जाबाय 2 नम्बराव दं नङा होमबा लोगोफोर गाहायनि बबे सिगां दाजाबनानै थानाय थाइलालि नङा होमबा बबे मोनसेया सिगां दाजाबनानै थानाय थाइलालि जों दासो होनबोदों नङा होमबा थाइलालिया जाबाय मुंमानि मोजां गाज्रि दाय गुन गोबां एसे दिन्थिनो हानायानो थाइलालि नङा होमबा अब्ला जोंहा नैबे गोथां नङा होमबा गोथाङा मा हयथ' गोथां फिथाइखौ खोन्थानो हानाय जानो हागौ बा मोनसे कालारखौ खोन्थादों जानो हागौ अब्ला बेनि फिननाया बे आरो मा ग दाजाबथां गोथां आरो नैबे ग'आलाय मानो ओखा थाखो नङा होमबा आं बेखौ सिगांनो खोन्थाखादों थाइलालिनि भिडिअआवहाय रिंसारथिजों थि खालामनो हायो आरो मा बेखौ नायनानै माखौ रिंसारथि नैबे जोंनि बे गारां रिंसारथि नैबे आखारखौ नायनानै थि खालामनो हायो आरो मा अब्ला जोंहा दानिया 3 नम्बर लोगोफोर नायदो गाहायनि बबे मोनथामखौ रिंसार जथायजों दाजानाय सोदोबनो बबे मोनसेया बेवहाय मोनथाम रिंसार जथायजों दाजानाय सोदोब होनना बुंनाय जादों अब्ला जों रिंसार जथायखौबो मिथिनांगौ नङा होमबा रिंसार जथाया जाबाय मा खेबसेनो गारां बोजानाय महर सोदोब रिंसारथिफोरा बा गारां खौरां खाथि खाथि थाया मानो अब्ला खेबसेनो रिंसार बोजानाय जानांगोन जाहैदों जेरै बार होननाय लोगो लोगो जों खेबसेनो गारां बोजाबाय नङा होमबा जेरै जों आखाइ आखाइ सोदोबा आ आरो खाइ बे खेबफा खेबफायैनो गारां बोजादों आ आरो खाइ खेबफा खेबफायैनो गारां बोजादों जेरै आग दारि बे आग आरो दारिया खेबफा खेबफायैनो गारां बोजादों अब्ला बियो बे मोननै सोदोबा मोननै रिंसार जथायारि थानाय सोदोब आरो नैबे बाराबो मोनसे रिंसार जथायारि थानाय सोदोब जोंहा दा मा होनदों सोंनायावहाय मोनथाम रिंसार जथायारि थानाय सोदोब नङा होमबा अब्ला बु स्लाइ फ्ला नै बा मोनथाम दं नङा होमबा बु स्लाइ फ्ला अब्ला बिनि फिननाया बे जागोन आरो मा गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दानिया 4 नम्बराव दं लोगोफोर नायदो दाथायनि बिथिंनिफ्राय बर' रावनि बाथ्राखौ मोनबेसे बाहागो खालामो नङा होमबा एकर्डिं टु स्ट्राक्चार नायबा बर' रावनि बै जोंनि सेन्टेन्सनि स्ट्राक्चारखौ नायोब्ला बेखौ मोनबेसे बाहागो खालामनो हायोनो बा 2 3 4 आरो 5 अबे मोनसे जागोन लोगोफोर बे जाबाय गोसोआव ला 3 जायखौ जोङो सिम्पल सेन्टेन्स कम्पाउन्ड सेन्टेन्स आरो कमप्लेक्स सेन्टेन्स होननानै जों 3 मिथिनो मोनो इंलिसावबो बेनो आरो बर'आवबो बेनो सिम्पल कम्पाउन्ड एन्ड कमप्लेक्स सेन्टेन्स 3 नङा होमबा गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर 5 नम्बराव दं गाहायनि बबे गन्थङारि खौरां रिंसारथि आं बेनि फिननायखौ आगोल खौरां रिंसारथियावनो आङो भिडिअ बानायनायाव खोन्थाखादों खौरां रिंसारथिनि गन्थङारि होनोब्ला जोङो गन्थंखौ हमथेनानै प्रनाउन्सियेसन खालाम अब्लानो जों मिथिनो मोनगोन नङा होमबा जेरै आं गन्थंखौ हमथेनानै खालामनि नङा होमबा नै न थ ह र बे मोनथामखौ जोङो पुरा सिदायैनो गन्थं हमथेनानैब्लाबो जोङो गारां बोनो हायो नाथाय नैबे न'खौ नै न मानि प्रनाउन्सियेसना एसेब्लाबो थाबथालाङो जायनि थाखाय जोङो बेखौ गन्थङारि होननानै बुंनाय जायो थामहिनबा गन्थंजों हाङा गलांनानै बियो प्रनाउन्सियेसन जायो ओंखायनो बेखौ गन्थङारि रिंसारथि होनना बुंनाय जायो मोनफे दं बर'आवहाय म न ङ बे 3 दङ गोसोआव लाबानो जाबाय म न ङ खौरां रिंसारथिया मोनथामा खौरां रिंसारथिया गन्थङारि रिंसारथि गोसोआव लाबानो जाबाय 6 नम्बराव दं लोगोफोर बर' रावाव खौरां हांखो रिंसारथिया मोनबेसे थामहिनबा जोंना बर' रावाव खौरां हांखो बा रिंसारथि नोंथांमोनहा नैबे सायाव जेबो गोनो गोथो जानाङा दै
माने बाव बर'नि होनाय लोगो लोगो नोंसोर जाहाथे हांखोबो होनो हागोन बा रिंसारथिबो होनो हागोन अब्ला बेनि थाखाय जाहाथे नोंथांमोना बेनि सायाव आन्दाया आं गासिनो बाव हांखो आरो रिंसारथि मोननैखौबो होफाखादों थामहिनबा जोङो जुदि हांखो होनोब्ला जेनेरेलि थांगौमोन नाथाय रिंसारथि होनोब्ला जोंहा स्पेसियेलि जायो बबेबा मोनसे रावनि नाथाय जोंहा बर'खौ मोनसे मेनसन खालामखादों स्पेसियेलि ओंखायनो बेवहाय हांखो आरो रिंसारथिया मोननैखौबो सोफादों जाहाथे आन्दाया नोंथांमोनहा अब्ला बर' रावाव खौरां रिंसारथिया मोनबेसे होनोब्ला जोंना बाव दं 6 8 16 40 अब्ला जोंहा मोनबोखादों नङा होमबा मोन 16 नङा होमबा खौरां रिंसारथिफोरा बर' रावावहाय नेक्स्टआव नायनि 7 नाम्बाराव गाहायनि बबे महरसे जथाय खौरां रिंसारथि महरसे माने एखे नङा होमबा महरसे जथाय खौरां रिंसारथि आरो महरसे नङै जथाय खौरां रिंसारथि मोननै दं नङा होमबा जोंना महरसे होनोब्ला बिलाय नङा होमबा बे ज' मोननै नङा होमबा रोजा बे ज' मोननै महरसे होनाय लोगो लोगो नैबे रोजाया जादों गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर 9 नम्बराव दं गाहायनि बबे गारांनै रिंसारथि थानाय सोदोब गारांनै रिंसारथि थानाय सोदोब होनदों अब्ला गारांनै दिप्तं होनोब्ला जों मिथियो नङा होमबा मोननै गारां रिंसारथिया खाथि खाथि थालायनानै खेबसेयावनो गारां बोजायोब्ला बेखौ मा होनो गारांनै रिंसारथि होननानै बुंनाय जायो अब्ला जोंहा नायदो बबे मोननै गारां रिंसारथि बबे खाथि खाथि दं बिबार आखाइ मोसा गाबख' अब्ला जोंहा नायदो बावहाय बेबो गारां नाथाय बे गोजान नङा होमबा बे आखार बे आ इ बे खाथि खाथि मोननै दं नैबे स आखार बे खाथि खाथि नङा गोजान बेबो आजों अजों गोजान अब्ला नैबे आजों खायजों आ आरो खाय बे खेबसेनो गारां बोजायाखै नङा होमबा अब्ला बेनि फिननाया बे जागोन नैबे गारांनै रिंसारथि थानाय सोदोबा आखाइ गोसोआव लाबानो जाबाय 9 नाम्बाराव दं लोगोफोर बर' रावाव गारां हांखो रिंसारथिया मोन आं दहाय नैबे खौरां रिंसारथियाव लानानै फैखादों बेबायदि एखे बर' रावावहाय गारां हांखो आरो रिंसारथिनि खोथा होनोब्ला नोंथांमोना जेबो गोनो गोथो जानो नाङा मानो होनबा बर'आ मोनसे स्पेसिफिक होखादों जायनि थाखाय नोंथांमोना बेनि सायाव जेबो गोनो गोथो जानो मोना अब्ला बे बर' रावावहाय गारां रिंसारथिया मोनबेसे होनोब्ला गासै 10था गोसोआव लाबानो जाबाय हांखो डाइरेक्ट हांखोबो होननानै सोंनो हागौ नोंथांमोनाव आन्दायनो दे दानिया 10 नाम्बाराव दं लोगोफोर आ रिंसारथिखौ गारां बोयोब्ला थामहिनबा आ रिंसारथिखौ जों जेब्ला प्रनाउन्सिएसन खालामगोन जोंनि खुगाया माबायदि जायोनो खुगाया गुसेब जायो खुगाया गुवार जायो सालाया गोजौ जायो गोजौनि गासिबो अब्ला बाव होनदों गुसेब जायो बा गुवार जायो बा गोजौ जायो आरो गासिबो नामदों अब्ला बबे मोनसेया जागोन लोगोफोर जोंहा जेबो गोनो खोथाया जोङो बै नैबे जिनिसखौ जोङो प्रनाउन्सिएसन खालामनानै आ होननाय लोगो लोगो जोंना मा जायो खुगाया गुवार जायो गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर 10 नाम्बाराव दं 11आव मुंराया गासै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनस्नि जेबो गोनो गोथाया लोगोफोर मोनबाल'नो गोसोआव लाबानो जाबाय मुंराया गासै मोनबा गोसोआव लाबानो जाबाय बहाय अबेबा लेखायाव मोनद' मोननो हागौ अबेबा लेखायाव मोनस्नि मोननो हागौ अबेबा लेखायाव मोनबा मोननो हागौ ओंखायनो गोनो गोथाया लोगोफोर मुंराया गासै मोनबे होननानै सोङोब्ला बे 5खौ लाबानो जाबाय नाथाय बबेबा लेखायाव मोनस्नि मोननो हागौ बबेबा लेखायावहाय मोनबा मोनगोन आरो बबेयावबा मोनद' मोनगोन दे गोसोआव ला लोगोफोर बे जिनिसखौ गासै मोनबाल' थि दिन्थिग्रा दाजाब दाखौ बाहायो होनदों थि दिन्थिग्रा दाजाब दाखौ नङा होमबा मायाव बाहायनो मुंमानि सिगाङाव आरो उनाव मुंमानि सिगाङावल' मुंमानि उनावल' मुंमानि सिगां गेजेर आरो उनाव अब्ला बेनि फिननाया बबे जागोन लोगोफोर जेबो गोनो गोथो गैया थि दिन्थिग्रा दाजाब दाखौ मुंमानि सिगां आरो उनाव बाहायो माबोरै बाहायो नायदो जेनेब्ला फां नङा होमबा फां आरो जोङो बे थि दिन्थिग्रा दाजाब मा नांफायोमोनलाय बिसा नङा होमबा हमना लाबाय से नङा होमबा फांसे बिफां नङा होमबा नैबे फाङा बे बिफांनि नाउननि सिगां थाना थाखाय मुंमानि सिगां थाना थाखाय दाना मुंमानि उनाव लांसै नङा होमबा अब्ला बिफां फांसे नै आं बिफां फांसे लाबाय होमबा बे बिफाङा सिगां थानानै थायाखै नङा होमबा सिगां थाबाय नङा होमबा बिफाङा सिगां थाबाय नङा होमबा बे थि दिन्थिग्रा दाजाबदाया उनाव थाबाय नङा होमबा बेबायदि आरो मा ओंखायनो सिगां आरो उनावहाय जिरायो होनो गोसोआव लाबानो जाबाय बे सिगाङावल' जिराया उनावल' जिराया बाव मुंमानि गेजेर जायगायावथ' जिरायखाया बहाय नों गेजेरावलाय फांनि गेजेरावलाय बोरै सोनो नङा होमबा ओंखायनो बेखौ गोनो गोथो जाना लोगोफोर मुंमानि सिगां आरो उनावहाय थि दिन्थिग्रा दाजाब दाखौ बाहायनाय जायो गोसोआव लाबानो जाबाय भेरि भेरि इम्पर्टेन्ट 13 नाम्बार सुबुं दिन्थिग्रा मुंरायजों मोन उन दाजाब दाखौ बाहायो नैबे मोन उन दाजाब दाखौ सुबुं दिन्थिग्रा मुंरायजों बाहायोनो सेथि आरो नैथि सुबुं सायाव नैथि आरो थामथि सुबुं सायाव सेथि आरो थामथि सुबुं सायाव सेथि नैथि आरो थामथि सुबुं सायाव अब्ला बेनि फिननाया जेबो गोनो गोथैया लोगोफोर नैथि आरो थामथि सुबुं सायाव जोंनाव मारुमोनलाय मान होनाय दङमोन हनरिफिक होनाय दङमोन मान होनाय जायनि थाखाय नैथि आरो थामथि सुबुंयाव जोङो मोनखौ बाहायो गोसोआव लाबानो जाबाय 14 नम्बराव दं मुंराया जाबाय
थाइजानि जायगायाव जिरायो मुंमानि जायगायाव जिरायो बेखेवफानि जायगायाव जिरायो थाइलालिनि जायगायाव जिरायो अब्ला मुंराया मा होनो सोरनि जायगायाव जिरायो जोङो नैबे मुंमानि जायगायाव जिरायो गोसोआव लाबानो जाबाय जेनेबा रामा ओंखाम जायो नङा होमबा रामा ओंखाम जायो रामखौ जोङो दाना होला बेखौ हाइड खालामनानैसो दोनखोमानोसै होमबा मा जागोन बियो नङा होमबा बियो ओंखाम जायो अब्ला नैबे बियोआनो बे जादोंना जायाखै रामखौ मुंख'नो नामाखै अब्ला नैबे सोरनि जायगायाव रामनि जायगायाव बे रामा मा सोदोब बे मुंमा सोदोब नंगौ नङा अब्ला बे मुंमानि जायगायाव बे रामनि जायगायावहाय जोङो बिखौ बसायबाय अब्ला बे मुंराय जाबाय आरोना लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय बेखौहाय 15 नम्बर बर' रावाव आथोना गासै लांदां दं नङा होमबा लोगोफोर मोनफै मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा अब्ला जेबो गोनो गोथोया लोगोफोर बर' रावाव आथोना गासै मोननै बे मोननै नाथाय बबेबा बिजाबाव जोङो मोनब्रै मोनो मानि थाखाय मोनब्रै मोनो आं खोन्थानि बर' रावा मिथिंगायारि आथोन गोनां राव आं आथोननि भिडिअ खोन्थाखादों आरो मोनब्रै होनोब्ला जोङो रावखान्थियारि गोनां आथोनावहाय जोङो मोनब्रै मोनो जेरै संस्कृत हिन्दीयाव जोङो मोनब्रै मोनो नङा होमबा जेरै जोङो बबेबा बिफांखौनो होनबाय बबेबा दैखौनो होनबाय बबेबा हाजोखौनो बुहुम अखाफोर बेफोरखौनो जोङो जो आथोन जोला आथोन बेबायदि हमनो हायो आरो मा नाथाय जोंनि बर'हाय बै जो आरो जोला जों सिनायनायखौल' नायनानै जोङो मोननै बाहागो खालामनो हायो जायनि थाखाय जों मिथिंगायारि आथोन होनना बुंनाय जायो नाथाय रावखान्थियारि आथोनाव मोनब्रै जायो जायनि थाखाय जों बबेबा बिजाबावहाय जोंनि सिगांनि बिजाबफ्राव जों मोनब्रै मोनोमोन नाथाय दानि बिजाबाव जों मोननैल' मोनगोन गोसोआव ला लोगोफोर भेरि इम्परटेन्ट जाहाथे नोंथांमोनाव बेबायदि सोंथि फैयोब्ला बेखौ गोसोआव लाबानो जायो बर' आथोना मोननैल' गोसोआव लाबाय बे मोनब्रै नङा दे नाथाय जेनेरेलि आथोना मोनबेसे होनना बुंब्ला जोङो मोनब्रैखौ होनो हागोन जेनेरेलि सोङोब्ला दे गोसोआव ला 16 नम्बर गाहायनि बबे बां सानद्राय फोरमायग्रा दाजाबदा नङा बाव गाहायनि बबे होनदों नै बिसोर माखासे सोदोबफोर बा दाजाबदाफोर दं बिसोरो बबे बां सानद्राय फोरमायग्रा दाजाबदा नङानो आरो नोंथांमोना गोसोआव ला बां सानद्राय फोरमायग्रा दाजाबदाया जेब्लाबो उन दाजाबदा जायो दे गोसोआव लाबानो जाबाय उन दाजाबदाखौ जोङो नैबे सिम्बलनि गेजेरजों फोरमायनो हायो आं बाव उन दाजाबदा होआखै उनखौ लिरफायाखै जायनि थाखाय आं नैबे सिम्बलखौ होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेखौ मिथिनो हागोन बर' रावावहाय बां सानद्राय फोरमायग्रा दाजाबदाया बबे नङानो बेवहाय सोर मोननिफ्राय फोर अब्ला बेवहाय नैबे बे आरो बे मोनथामबो बां सानद्राय फोरमायग्रा दाजाबदा नङा होमबा जेरै दाउफोर अमाफोर सैमाफोर आदामोन आब'मोन बैसोर बैफोर बेफोरबायदि दाना नैबे न'निफ्राय जेनेब्ला बिफांनिफ्राय अब्ला बियो मा बेखेवफा दाजाबदा गोसोआव लाबानो जाबाय बेखेवगाबानि बियो बेखेवफा दाजाबदा गोसोआव लाबानो जाबाय आरो बेखौ माजों बाहायोमोनलाय सोमजायग्रा मावरिजानजों बाहायो गोसोआव लाबानो जाबाय अब्ला बेनि फिननाया बे जागोन लोगोफोर बियो बां सानद्राय फोरमायग्रा दाजाबदा नङा अब्ला नैबाव नायनोसै जोङो 17 नम्बराव लोगोफोर हर मोनग्रा मावरिजाजों बबे बेखेवफाखौ दाजाबो हर मोनग्राया जाबाय मा सोरनोबा बा गसायनो माबा मोनसे दान होनाय बावनाय एबा गथायनाय फोरमायब्ला बेखौनो जोङो हर मोनग्रा मावरिजा होना होमबा आरो बेजों बेखेवगाब्रैनि नोआ जिरायफायो गोसोआव लाबानो जाबाय बेखेवगाब्रैनि सोदोब बेखेवफा नोआ जिरायफायो दै गोसोआव ला नो आरो नैफ्राया मा जों दासो नैबाव खोन्थाबोदों नङा होमबा सोमजायग्रा मावरिजानि आरो जोंहा मावफाग्रा मावरिजानि बियो आरो नियालाय मा निया जाबाय माने बेखेवगाद'नि बियो बेखेवगाद'नि सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजानि गोसोआव लाबानो जाबाय अब्ला नेक्स्टआव 18 नम्बर लोगोफोर गाहायनि बबे मावफाग्रा मावरिजानि बिदिन्थि मावफाग्रा मावरिजा जों दासो नैबो खोन्थाबोदों नङा होमबा मावफाग्रा मावरिजा होननानै अब्ला बबे बिदिन्थि जोंहा बे बबे नैबेयो बहा दं नायदो बहा दं नै माजों लावथिजों गोसोआव लाबानो जाबाय उदांस्रिया लावथिजों दाउ होदों थामहिनबा उदांस्रिया दाउखौ सोरनि खामानिजों मावदों लावथिनि गेजेरजों मावदों जायनि थाखाय बे लावथिया खामानिखौ जाफुंहोनायावहाय हेफाजाब होदों बेनि थाखायनो बियो लावथिजों सोदोबा मा होनदों मावफाग्रा मावरिजा गोसोआव लाबानो जाबाय आरो दैमुनो 10 रां हरालाय मा जागोन बिलाय बे हर मोनग्रा मावरिजा बियो बिफांनिफ्राय माइनिफ्राय माइरं मोनो बियो सोमजायग्रा मावरिजा आरो मोसौआ गांसो जायो बेयो जाबाय मावग्रा मावरिजा अब्ला जोंहा मा होनदों मावफा मावरिजा होनदों नालाय मावफाग्रा होनदों नालाय अब्ला बेनि फिननाया नैबे गोसोआव लाबानो जाबाय 19 नम्बर गाहायनि बबे जो आथोन दिन्थिग्रा दाजाबदा नङा बबे मोनसेया जो आथोन दिन्थिग्रा दाजाबदा नङानो लोगोफोर नायदो आ इ उ आरो ए जों मिथिगौ जो आथोन दिन्थिग्रा बर'आवहाय गासिबो उन दाजाबदामोन नङा होमबा आं बाव खोन्थायाखै आं डाइरेक्ट लिरनाल' होदों जायनि थाखाय जों बेखौ ओरै होनो हायोमोन नङा होमबा नैबे अब्ला
बर' रावनि जो आथोन उन दाजाबदाया गासै नैबे मोनथामा नङा होमबा बाव नङानि खोथा सोंदों अब्ला बेनि फिननाया नैबे जागोन आरो नैबे बेखेवफा दाजाबदा बेखेवगासेनि गोसोआव लाबाय आरो जोंहा 20 नाम्बाराव दं लोगोफोर बर' रावनि आथोनखौ सोलायनो हायो लांदां राहाजों बर' रावनि आथोनखौ मोनफे राहाजों सोलायनो मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा अब्ला जोंहा मोनफे मोनलाय मोनथाम नङा होमबा मोनथाम मा मोनलाय गुबुन गुबुन उदां सोदोब फज'नानै मुंमानि सिगां एबा उनाव जो जोला दिन्थिग्रा सोदोब फज'नानै आरो मोनसेया उन दाजाबदा दाजाबनानै जायखौ जों नैबे दासो खोन्थाबोदों दाजाबग्रा दाजाबनानै होमबा मुंमानि सिगां एबा उनाव जो जोला फोरमायग्रा गुबुन गुबुन उदां सोदोब फज'नानै आरो दाजाबदा दाजाबनानै मोनथाम नामा गोसोआव लाबानो जाबाय very very important 20 नाम्बाराव लोगोफोर साना सानजाहा ओंखारो बे बिदिन्थिया साना सानजाहा ओंखारो बे बिदिन्थियानो जाफु बिदिन्था दा जाफु बिदिन्था अराय जाफु बिदिन्था गोजौनि गासिबो जों मिथिगौ बियो मोनसे इउनिभार्सेल ट्रुथ माने अराय सैथो बेखौ माब्लाबाबो जोङो खोमोरनो हाया एबा जों उल्था खालामनो हाया ना होमबा बियो आरो बेयाव एनि टाइम बे प्रेजेन्ट टेन्सआव जाखायो नङा होमबा प्रेजेन्ट टेन्स एनि टाइम कन्टिनिउआसलि अब्ला बे मा जागोन अराय जाफु बिदिन्थाबो जाया अराय जाफु बिदिन्था जायो बे अराय जाफु एनि टाइम बे कन्टिनिउआसलि जायो बे माने दिनै जागोन ओंखारगोन सोनाबहा हाबगोन आरो गाबोन सोराबानो ओंखारगोन सोनाबहा हाबगोन माने कन्टिनिउआसलि ओंखायनो बियो अराय जाफु बिदिन्था जायो लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय 22 नाम्बाराव दं जाखां बिदिन्थानि महरा मोननै मोनथाम मोनब्रै मोनसेबो नङा माने फार्स्ट टेन्सनि महरा होनदों मामोनलाय अब्ला मोननै नङा होमबा बर'आवहाय बर'निल' दै बे मोननै मामोन दा जाखां बिदिन्था आरो गोजान जाखां बिदिन्था नङा होमबा दा जाखां बिदिन्था आरो गोजान जाखां बिदिन्था नाथाय इंलिसनि हमोब्ला जोङो मोनब्रै मोनोमोन नङा होमबा फार्स्ट इनडिफिनिट फार्स्ट पारफेक्ट फार्स्ट कन्टिनिउआस फार्स्ट पारफेक्ट कन्टिनिउआस जों मोनब्रै मोनोमोन नाथाय बर'आव मोननैल'नो दै गोसोआव लाबाय बर'निसो 23 नाम्बाराव दं बिसानखौ बर' रावाव राननो हायो लांदां बाहागोआव बिसानखौ बर' बा मोनफे बाहागो खालामनो मोनसे मोननै मोनथाम मोनबा अब्ला जोंहा जेबो गोनो गोथोया लोगोफोर बिसानखौ जोङो मोननै बाहागो खालामनो हायो बे बिसान मोननैया मामोनलाय गुबै बिसान आरो फारि बिसान गोसोआव लाबानो जाबाय गुबै बिसान आरो फारि बिसान जों मोननै बाहागो खालामनो हायो आरो जों गुबै बिसानखौबो मोननै बाहागो खालामनांगौ बेनो जाबाय गुबै एबा गाहाय गुबै बिसान आरो मोनसेया जाबाय महर सोलायनाय बिसान महर सोलायनाय गुबै बिसान अब्ला जोंहा बाव डाइरेक्ट बिसानल' होनदों नङा होमबा बिसाना मोननै बाहागो बेनो जाबाय गुबै बिसान आरो फारि बिसान गोसोआव लाबानो जाबाय 24 नाम्बाराव दं आथिं हम बेनि ओंथिया बियो माबानि मा होनो बाथ्रा फान्दायनि आं बेनि भिडिअ लाबोआखै लाबोगोन माने माखासे टेकनिकेल प्रब्लेम जानानै दं माने टाइमखौ मोना जानायाव आं नै दिनै होमबाबो आं बेखौ लाना फैबाय होमबाबो आं सोदेरबाय एसे आथिं हम बेनि ओंथिया खुलुमनाय बोर लानाय मालायनि सहाय लानाय गोजौनि गासिबो अब्ला मोनसे जागोन खुलुमनायबो जागोन हागौ नङा होमबा बोर लानाय मालायनि सहाय लानाय गोजौनि गासिबो अब्ला बेनि गुबै अरिजिनाल माने मिनिङा मा जागोन बेनि ओंथिया अब्ला मा मालायनि सहाय लानाय आथिं हमनि ओंथिया मालायनि सहाय लानाय बा जों निमाहा बिनायबो होनो हायो मालायनि सहाय लानाय बा निमाहा बिनाय बा बोर लानाय जाया खुलुमनाय जाया दै गोसोआव लाबानो जाबाय आरो 25 जोबथि नाम्बार दिनैनि भिडिअनि आइजोनि उल्था आथोना आइजोआथ' जो आथोन जों मिथिगौ नङा होमबा बिनि उल्थाखौ होनदों अरायजो आथोन आइजोला गोरा बा मोनसेबो नङा अब्ला आइजोनि उल्थाया मा जागोन गोसोआव ला लोगोफोर बे अरायजोबो जाया आइजोलाबो जाया गोरा मोनसेबो नङा अब्ला बेनि फिननाया नैबे गोरा जायो दै लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों ना गाज्रि जादों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आं भिडिअ लाबोबाय थानो हायो अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों लोगोफोर खुलुमबाय।